खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कक्राझाराव भट जानो थियारि सा 300 मावफारियाफोरखौ थियारि खालामनानै दोनदों। बोथोर बिगियान बिफाना आसामनि मोन3 जिल्लायाव अरेन्ज आरो मोन 23 जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। तामुलपुराव आसुआ मन्त्रि रन्जित दासनि सावगारि सावदों। रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो जानाय जाखांफु सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां खौरां। मणिपुराव सोलोंथाइ फसंथानफोरनि बन्द'खौ 4 जुनसिम बारायबावनाय जाबाय। मिजोरामनि सासे गथ'साया बुहुमनि बयनिख्रुइबो उन्दैसिन पेराग्लाइडिं पाइलट महरै सिनायथि जादों। हान्डुआव हा गिसिखानायजों मोगा-मोगि जानांनाय 6 सुबुंफोरखौ बासायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लोकसभा बिसायख'थिनि भट साननो थाखाय गेजेराव माखासे घन्टाफोरल' सम दङसै। बेनि थाखाय आसाम नाङै गासैबो जिल्ला खुंथाया सिगांनिफ्रायनो गोख्रोङै थियारि जाखानानै दङ। बिटिआरनि बेन्दोंआव थानाय गासैबो जिल्ला खुंथायाबो भट साननायनि थाखाय आबुङै थियारिखासै। मख'नो गोनांदि गाबोन 4 जुन खालि फुंनि 8 रिंगानिफ्रायनो हादरनाङै गासैबो भट साननाय मिरुआव देग्लायनि लोकसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया जागायगोन। बबेखानि कक्राझार लोकसभा बियाबनि भट साननायनि थाखाय सा 300 मावफारियाफोरखौ थियारि खालामनानै दोनखादों होननानैबो कक्राझारनि रिटार्निं अफिसार प्रदीप कुमार देवेदिया सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला कक्राझाराव भट साननाय मिरुआव मोनथाम थाखोनि रैखाथिनि राहा खालामनाय जागोन। गासै मोन 15 राउन्डआव आबुं खालामगोन भट साननायखौ। मख'नो गोनांदि कक्राझार लोकसभा बियाबाव गासै मोन 5 भट साननाय मिरुफोर दङ। बे मिरुफोरा जादों कक्राझार, गसाइगाव, चिरां, काजलगाव, बिजनी आरो बाक्सा, मसलपुर। भट साननाय मिरुनि 100 मिटारसिम जेबो गला एबा दखानफोर फसंनो हानाय नङा होननानैबो रिटार्निं अफिसार प्रदीप कुमार देवेदिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। रायजोआव फिन गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोरा। फैगौ 6 जुनसिम सांग्रांथि होदों रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना। आथिखालनि बोथोरनि थासारिखौ नायनानै रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना मोन3 जिल्लायाव अरेन्ज एलार्ट आरो मोन 23 जिल्लायाव येलो एलार्ट जारि खालामदों। मख'नो गोनांदि रबिबारखालि हरनिफ्रायनो रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां अखा हागासिनो दङ। बेनि गेजेरावनो रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना दिनै रायजोनि मोन 3 जिल्लायाव अरेन्ज एलार्ट आरो मोन 23 जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला साउथ सालमारा, चिरां, बाक्सा, उदालगुरि, बरपेटा, कामरुप ग्रामीण, कामरुप रुरेल, दरं, मरिगाव, नगाव, डिमा हासाव, काछार, करिमगन्ज, हाइलाकान्दि, कार्बि आलं बायदि जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। बबेखानि अरेन्ज एलार्ट आरो येलो एलार्ट फोसावनाय जिल्लाफोराव गोब्राब अखा हानो हागौ होननानैबो बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होदों। तामुलपुराव अल आसाम स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै आसुनि दैदेननायाव फुड एन्ड सिभिल साप्लाइ एबा जगाय बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासनि सावगारि सावनानै गोख्रों सोमावसारदों। मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै दिनै आसुआ तामुलपुराव मन्त्रि रन्जित कुमार दासनि मुसुखा सावनानै गोख्रोङै सोमावसारदों। बबेखानि बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय आसुनि मददगिरिफोरजों लोगोसेनो पुलिस बिफाननि गेजेराव नारा-नाथा जायो होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि मिरु आसुनि खावलायनाय बायदियै तामुलपुर जिल्ला कमिटिया गोनांथार मुवा बेसाद, संग्रा गेस, जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेन बांनायनि हेंथायै जगाय बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासनि सावगारिखौ सावनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव जाग्रा मुवाफोरनि अख्रां नांगा बेसेन बांनाय, बायदि बायदि मुलि मालामफोरनि बेसेन बांनाय आरो गोनांथार जाग्रा मुवाफोरनि बेसेनखौ खमायनांगौनि दाबिजों जगायग्रा बिफान हाय हाय, जगायनाय मन्त्रि गो बेक, आसाम सोरखार हाय हाय, गिबि मन्त्रि गो बेक बायदि स्लगानजों फोस्रिखावदों। नाथाय पुलिस बिफाना आसुनि बे सोमावसारनायखौ होबथानो नाजायो। जाउनाव आसुनि मददगिरि आरो पुलिसनि गेजेराव नारा-नाथा जायो। बे हाबाफारियाव मिरु आफादनि मावफुं सोद्रोमा दुलुजी दास, तामुलपुर जिल्लानि आफादगिरि सन्तोष पाटोवारी आरो गुबुन सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन।
गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलाइगुरियाव आसाम फिजिकेल एकाडेमि बेखेवदों इन्डियान आर्मिनिफ्राय आजिरा लानाय सानै बारग' जवाना। गासैबो जायगानिफ्रायनो आर्मी, पुलिस, एसएसबी, सीआरपीएफ, नेवी, बीएसएफ बायदि बायदि मिलिटारियाव बाहागो लानो गोसो जानाय सेंग्रा सिख्लाफोरा आसाम फिजिकेल एकाडेमियाव मुं थिसननानै लानो हागोन आरो मिलिटारि जानानै हादोर सिबिनायनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलाइगुरियाव आसाम फिजिकेल एकाडेमिनि गाहाय मावख'खौ बेखेवनाय जायो। लोगोसेनो गाबोन 4 जुननिफ्रायनो फोरोंथाय होनाय हाबाफारियाबो जागायगोन होननानैबो फोरमायो बानजाय आफादा। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलजों लोगोसेनो थानो थाखाय मोजां सुबिदाफोर दङ आरो आसाम फिजिकेल एकाडेमियाव गोग्गो देहा लाखिनाय आरो रिटेन टेस्ट बायदिनि सोलोंथाय होनाय जागोन। दावगाबोनाय लाइमोनफ्रा जेन गाव गावनि मिलिटारि जानो गोसो थानाय सिमाङा जाफुङो आरो लाइमोनफ्रा ओरैनो थायालासेनो गावनि थांनानै थानाय राहाखौ खालामनानै लानो हानायानो आसाम फिजिकेल एकाडेमिनि थांखि होननानै फोरमायो बारग' आर्मी LM मुसाहारि आरो CL राभा बिथांमोना। गोसो गुदुं सोलोंसाफोरा मुं थिसननो थाखाय आरो बांसिनै मिथिनो थाखाय 9685494924 एबा 9678084414 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। मणिपुर रायजोआव दैबानानि थाथाया खमायबोदोंब्लाबो माखासे जायगाफोराव दासिमबो दैबाना जानायखौ नुनो मोनदों। जायनि जाहोनाव रायजो सरकारा सोलोंथाय फसंथानफोरखौ आरोबाव 4 जुनसिम बारायनानै होबावनो गोनां जादों। मणिपुर सरकारा बिथोन फोसावनाय बायदियैब्ला दैबाना जानायनि जाहोनाव 2024 मायथाइनि 30 मेनिफ्राय 4 जुनसिम रायजोनि गोबां सोलोंथाय फसंथानफोरा बन्द जानानै थागोन। दैबानानि जाउनाव गोबां सुबुंफोरनि न' बां, लामाफोरा दासिमबो दैबानाजोंनो आबुं जानायनि थाखाय थानो आरो हान्था मेलानि राहाया गोथेजोबनानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि NDRFनि कामान्डार अनन्त पाटेला दासान्दि इम्फलनि गोबां ओनसोलनि दैबानाजों न' बां गोमा जानानै रिलिफ थानाय सुबुंफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बबेखानि दैबानाजों लोमलानानै थानाय दैया राननो थाखाय 3-4 सम लाबावनो हागौ होननानै मिथिहोदों। मिजोरामनि साइटुअल जिल्लानि MS दाबं जिल्लानि फिसाज्ला सेमुएल लालबियाक्लुआ मुंनि 11 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ इन्टारनेशनेल बुक अफ रेकर्डआव थिसननायनि गेजेरजों बुहुमनि बयनिख्रुइबो उन्दैसिन पेराग्लाइडिं पाइलट मुङै सिनायथि होनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सेमुएल लालबियाक्लुआ 16 मार्च खालि गावनि गिबि खेबनि पेराग्लाइडिं कर्सखौ हिमाचल प्रदेशनि बीर बिल्डिंआव लाजेनदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पाइलटनि नैथि थाखोखौ आवग्रिनानै लानो थाखाय सेमुएल लालबियाक्लुआ गासै 4 पाइलटफोरखौ बिरहोनायाव जाफुंसार जादोंमोन। बीर बिल्डिंआव जेब्ला सोलोंथायखौ लादोंमोन अब्ला गोबां हादरारि दिथागिरिफोरजों लोगोसेनो मिजोराम पेराग्लाइडिं एसोसिएशननि बर्डे जायथान बामिजों गोख्रोङै दिथा होजादोंमोन होननानैबो मिथिनो मोनदों। दिनै फुंनि समाव गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटी भान्डु ओनसोलाव हा गिसिखानानै खहा जानायनि उनाव गासै 6 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हा गिसिखानायनि जाहोनाव गार्ड वालआ बायग्रेबसिननायनि जाहोनाव भान्डुनि ग्राम नगर पथ लामाया आबुङै होथेजादोंमोन। बेबायदि गिख्रंथाव जाथायनि उनाव गासै 2 लाखसो रांनि सम्पथिया खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। फायार आरो इमारजेन्सि हानजाया जाथायसालियाव दसे समनि उनावनो नुजाथि फैनानै खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हादोंमोन। रैखा खालामनो हानाय सुबुंफोरखौ सुशान्त बिश्वास 54 बोसोर, रेणुका बिश्वास 77 बोसोर, रिमजित दे 23 बोसोर, मिन्टु दे 48 बोसोर, गौरी दे 37 बोसोर आरो प्रान्तिक दे 16 बोसोर होननानै सिनायथि मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।